हाय बयनिसिमबो खुलुमबाय। इंराजि गोदान बोसोर 2021 मायथाइनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बावहरग्रोबाय। जाहाथे बे बोसोराव बयबो मोजां मोजां थांनानै थानो हायो आरो साफ्रोमबो गावबा गावनि थांखिफोराव जाफुंसारनो हायो, बेनि थाखाय इसोरनियाव आरज गाबबाय। आं दिनै मोनसे गोदान बाथ्रा लानानै फैदों। बे आं मानो सेरजा दानो, मानो थाखाय दाननांगौ जादों, बिनि सोमोन्दै नोंथांमोननो खिथानो सानदों। आं बिनि सोमोन्दै बुंनाय जायाखैमोन, अब्लाबो आं दिनै बुंनो नागिरदों। आं मानो बे बैसोआव सेरजा दाननो गोनां जाखो आरो दानाबा मा जागोन, दानबा मा जागोन, बेनि सोमोन्दै आं खिथागोन। खोथाया जाहैबाय, आं खिथाग्रोनोसै। गिबियावनो आंनि एड्रेसखौ होगोन। आंनि एड्रेस जाहैबाय चिरां जिल्लानि बिजनीनि सिङाव मोनसे मंगलियान होननाय दं। मंगलियाननि साहाथिं जोंनि मोनसे गामि दं, बे सुद्रैपारा होननाय। आं गामियाव जोनोम जादों। आं नैबेनो आंनि न'आ थायो। सेरजा दाननो, सेरजा सिफुं बानायो, मोनो बेवहायनो। दा खोथाया जाहैबाय, मानो थाखाय सेरजा दाननो गोनां जादों आरो दानाबा मा जागोन, बेखौसो नोंथांमोननि सिगाङाव खिथानो सानदों आरो आं खोथाखौ गुदिनिफ्राय खिथानोसै। जेब्ला आं 2016 बे समाव आं बे जोंनि मोनसे धोरोम दंना, काजलगावआव दं बे मिरु बाथौ धोरोमारि आफाद, बेनि जायनाखि बे मन्दिरखौ दैदेनग्रा, बेनि गाहाय बा आं बेजों सोमोन्दो थाङो बिदिनो। ओमफ्राय सानसेखालि जोंखौ लेंहरदोंमोन सेंग्राफोर, बिदिनो सेरजा दाननो। मानो आं बे समाव जेबो मिथियामोन सेरजाखौ बोरै दानो, मानो दाननांगौ, बेनि सोमोन्दै आं जेबो सानामोन। जेब्लानाखि बे सारनि मोजां गोदोनिफ्रायनो गोबां बिदिनो सोमावसारनाय मानाय, माहारि आफाद, हारिमु आफाद बायदिसिना गोबां खेला दुलायाव बिदिनो हाबनानै दिनैसिमबो दं। बे सारना धनन्जय बरगयारि होननानै बुङो। दा बे सारखौ आं जेब्ला लोगो मोनजेनो, अब्ला बे आंखौ सेरजा दाननायाव लाफादोंमोन। लाफानानै आंखौ सेरजाखौ हमथा होदोंमोन आरो सेरजायाथ' हारसिं दानजाया, सासे हमथाग्रा नांगौ। हमथा होदों। आं बे समाव दाननोबो रोङा, जेबो मिथिया, थांदोंमोन आरो। ओमफ्राय सानबाय आरो गोसो सिङाव, बे सेरजाखौ दानबाय थादों आरो दानाबा मा जागोन सानबाय आरो गोसो सिङाव। ओमफ्राय जोंनियाव माने सेलाबो बहुत खम ना। आं सानदोंमोन सिगाङाव, माने सेल जाया मा जाया, मानो दाननो, बेखौलाय सानदोंमोन आरो। ओमफ्राय बे नायबाय थाबाय। आं नायबाय थानाय समाव सानबाय आरो गोसो सिङाव, बे सेरजाखौ मारै एथ' मोजां दानो, बोरै दाननो, बोरै महर होनो हायो, बेखौ सानबाय थाबाय। बिनि उनाव सानबाय आं, जोंनि बर'फोरनि गेजेराव इसिबां मानसिफोर दं, हारिमु दं, बेफोरखौ फोथांनानै लाखिनायाव आंहाबोथ' बर' हिसाबै मोनसे थानांगोन, बेखौ सानबाय आरो आं। बर' हिसाबै मोनसे बिबान दं होननानै बे समनिफ्राय सानबाय आं। सेरजाखौ जाखिनि सेरजा दामग्रा दं, बोरायल'सै। बे बोराया थैनानै थांजोबाथ' सानसे समाव जोबगोन दामग्रायानो, बेखौ सानबाय आरो आं। बे बोराया थैनानै थांजोबाथाय जोंनि सेरजा दामग्राया गैलाबा, जाखिनि सेरजा दंखायो बिसोरल'सो थागोन, आरो बे सेरजाया बोराय जाहैबाथाय गैला सानबाय आरो आं। बेनि थाखायनो आं सानबाय गोसो सिङाव, आं बेफोरखौ सोलोंनानै लानो हायोब्ला आंनिनो इयुननि थाखाय, आं जेनेबा दा रोंबायानो दाननो, ओमफ्राय इयुननि थाखाय आं दस्राखौ खिथालांनो हायो नामा, उन्दैफोरखौ फोरोंलांनो हायो नामा, इयुननि समाव जाथिखौ माबा मोनसे हेफाजाब होनो हायो नामा, बेफोरखौ हारिमुनि गेजेरजों, बेखौ सानदों आरो आं। हारिमुनि गेजेरजों माने आं जाखिनि मावनो नागिरदों बेखौथ' आं मावगासिनो दङ। ओमफ्राय होमब्लाबो ओरैबायदि साननाया, थारमाने गोसो सिङाव ओरै दं, बे सेरजाखौ बा सिफुं गासिबोखौ आं सोलोंनानै लायोबा दाननो, उनाव आं बिनिफ्राय आं बोराय जासान्दियाव साफा सानै सोरजिलांनानै बिदिनो 10 जनसो सोरजिनो हायोबा, आरो बै 10 जनाबो 10 जन सोरजिनो हायोबा, आरो बै 10 जनाबो 10 जन सोरजिनो हायोबा, बिदिनो गोबां एरलाङो साननानै आं दा नाजानायनि गेजेरजों सोलोङै बे धनन्जय सारनिफ्राय हाबाय आरो। ओमफ्राय बे सारनिसिम आं गोसोनिफ्राय मा होननानै साबायखर होबावनो, बेखौनो नागिरबाबो मोना। रोंबायबो, आसि थुयै खिथाबाय, रोङिखौ रोंहोबाय, जायिखौ जाहोबाय, बुजियिखौ बुजिहोबाय। दा आंबो रोंनाय जाबायानो नै।
बे सेरजाखौ दा बाक्सायाव लांगोन। दा मंगलबाराव थांनो गोनां आंखौ लेंहरदों। बाक्सा ओरै मा होनो कुमारिखाता ओरै कुमारिखाता साइडआवनो बगाजुलि ना मा होनदों जायगाखौ। बे जायगायाव आं थांगोन आरो फैगौ मंगलबाराव। सोरबाफोर बाक्सानि दंबा आंखौ लोगो हमनो हागोन। आं थांगोन बिदिनो लोगो लानानै सासे। सेरजा बानायनांगौनि थाखाय जेबो गुदु गादा गैया। ओरैनो गोरलैसो जास्ट बेखौ बानायजेननायावल' नायबाय थाबानो बेखौ रोंलांखायो लासैनो। बेखौ जेबो सिन्था माबा हरखानाय इसोरनि हरखानाय मानाय बेफोरबायदि गैया दे। प्रेक्टिकेल जेला आखाइजों नों मावथारनानै मोनगोन होनबासो नोंखौ मिथिगोन। प्रेक्टिकेल खालामनो हायो। आं मानो सेरजा दाननांगौनि जाहोना जाबाय बोराय बोराया थैनानै थांजोबोब्ला जोंनि बे हारियाव सेरजा दामग्रा थानाय नङा। हारिमुखौ लाखिनांगौबाबो बे दामग्राल' थानायजोंथ' जाया, दामनांगोनबो। बे दामबाय थानायजों सेरजायाथ' सानसे समाव बोरायलांगोन, सेरजायाबो गाज्रि जालांगोन। बेफोर जोबलांबा बे दामग्रा सोरजिग्रा गैयाबा सानसे समाव जोबस्रांलांनो हागौ बेखौ सानदों आरो आं। बेखायनो आं दिनै बर' जानानै हारिमुनि गेजेरजों जाथिखौ मोनसे सिनायथि होनांगौनि सार्थ'आव आं दिनै सेरजाखौ दाननो गोनां जादों। गोजोन्थों, बाय बाय। भिडिअखौ शेयार खालामना हर, बयबो नुयो।